दिनैनि बे सानखौ जोङो गोसोखांजाथाव मोनसे सानखौनो बुंसै आरो आं गिबि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गासैबो आसामनि रायजो राजा बयखौबो आङो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि जासिग्रोनाय जाहैबाय। आङो दायनैसो बाथ्रा बुंनो आवगायदों। दिनैनि बे माने जोंनि मिरु खुंथा गायसननाय फैगौ फेब्रुवारि दाननि 5, 6, 7 अक्ट'आव खौसेथि बर' सुबुं आफादनि 70थि बोसोरसालि जथुम्मा जानो थांगासिनो दं मिथिंगा नोगोर उरियाम घाटआव। दा बावहाय माखासे गोनांथार बाथ्राफोरजों सावरायनो गोनां दं जोंहा। बेयो थान्दै मेलाव जों सावरायगोन। ओरैनो थोंजोङै आं दिनै बेखौ बुंनो लुबैगोन जे खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोमनिफ्राय 2014 मायथाइनिफ्राय जि दाबिफोरखौ लानानै जों खामानि मावबोदोंमोन। बे दाबिफोरनि गेजेराव से नं दाबियानोमोन जोंना BTCनि बाहेरायाव रायजो जानाय बर'फोर 10 लाखनिबो बांसिन बर'फोरनि थाखाय जों मोनसे सेटेलाइट कनसेप्टआव बर' कालचारेल अट'नमास काउन्सिल नागिरबोदोंमोन। बे दाबिया दाखालि 2020 मायथाइनि जोबथा डिसेम्बर दानखौनो बुंनांगोन 30 अक्ट' खालि आसाम एसेम्ब्लियावहाय बेयो पास जाबाय आरोखि बिला। दा बियो मावफुंनायनि लामायाव फ्राय एबाउट टु कमप्लिट होनबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। दा जायखि जाया बेखौ मोननो थांनायावथ' गोबां घाट प्रतिघातजों सौसिबोनांनाय बेफोर बाथ्राफोरखौ आं बुंनो लुबैला। बर'फोरनि गासै बाहाय सेक्रिफाइसनि बाथ्रा फैगोन। खालि बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादनिल' बाथ्रा गैया। गासै बर'फोरनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो बेवहाय कन्ट्रिबिउसन होदों, बिहोमा होदों। बेखौ जों स्वीकार खालामो। आरो दिनै जि काउन्सिलखौ जों मोननो थांबाय बे जों बर' गोजासो, बेवहाय गुबुन हारिबो गैया। जोङो बर' गोजायैनो जोंनि काउन्सिलखौ मोननो हाबाय। ओंखायनो बावहाय जेंना जेथो फैनांगौ फाराग थालायनांगौ होननानै आं साना। जोङो ज' मोजाङै बुरजा फरानि गेजेरजों खामानि मावलांबानो जोंनि गोग्लैसोनाय राव हारिमु थुनलाइ शिक्षा दिक्षा रांखान्थि आरो राजखान्थि समाजखान्थि मोनफ्रोम दिगाव जोङो एटलिस्ट नंथ्राबाबो जोङो माखासे सोलायनाय लाबोनो हागोन, मोजां सोलायनायखौ लाबोनो हागोन। बे मिजिंआ जोंहा दङ। दा ओंखायनो जोङो गोजोननाय फोरमायगोन आरो गुबैयैहाय बे दाबिया जाफुंनायनि थाखाय जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, नेडानि आह्बायक डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो भारतीय जनता पार्टी आसाम दोलोनि आफादगिरि BJPनि रन्जित कुमार दास बिथांमोननो जोङो जोंनि गोजोननायखौ बावथारनांगोन। आरो सासे मानसिखौ जों रायखांबावनांगोन। जोंनि दिनैनि नैबे स्टेसन जाफुंनायनि गुदियाव सासे मानसि दङ, जाय मानसिनि मुंखौ लायाब्ला जोंहा गोरोन्थि जागोन। बेयो जाहैबाय जोंनि आगुनि होननांगोन बारग' MP रायजो सभानि MP मानगोनां बिस्व दैमारि बिथांनि मुंखौ जोङो रायखांथारनांगोन। बिथां नङामोनब्ला जोंनि नैबे दाबिया दिनैनि नैबे थासारिसिम जाफुंनायावहाय सफैनो हानाय नङामोन। बे सैथो बाथ्रा। ओंखायनो जों बिथांनोबो जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर बावो। दा बाथ्राया जाहैबाय बे कनफारेन्सआव गुबैयैहाय बेयो मोनसे टार्म मिटिं कनफारेन्स जागोन। बे कनफारेन्सआव जोङो गोजाम जायफोर मावथिफोर दंबा जों बुंनो थाङोबा दिनै मोनसे सुक्ति खालामफैबाय। बे सुक्ति खालामफैनायनि थाखाय बेखौ मावफुंनांगौनि जाहोनाव राजखान्थि फोथाराव जोङो गोसो गैयामोनबाबो गोबाङानो थांनांसिगोन, बाहागो लानांसिगोन। बेखायनो बावहाय गोदान माखासे जोलैफोर फैसिगोन, जायफोरनि आखायाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादखौ गोदान महर होनानै लाखिनाय खामानि ज' बयबो बाहाय लोगो लाफालायनानै बहाय फाराग थानो नाङा। बर' फरायसा आफादनाबो थानो हायिनि खोथा गैया। सोरबाया गोसो दङबा सोरबा NDP थानो हायिनि खोथा गैया, सोरबा BLT थानो हायिनि खोथा गैया, सोरबा साहित्य सभा खालामना थानो हायिनि खोथा गैया, सोरबा आइजो अनसायफोर खालामनानै थानो हायिनि खोथा गैया। बयबो बेवहाय ज' जाफानानै मानोना बियो बर'फोरनि बर' एस ए हल मोनसे BTCनि बाहेरायाव कमन प्लेटफर्म होनजायो। बेवहाय थालायनानै जों खामानि मावोबा जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय माबा मोनसे बेरेखा सानलायनाय बेफोर हयथ' गैया जागोन। मानोना जोंहा आफाद हिसाबै गावबा गाव मोनफा एजेन्डा थायो। मालाबा जोङो गुबुन आफादनि गेजेराव कमन इसुफोर फैयो। बे कमन इसुनि थाखाय जेंनाफोर फैयोबा बिनि थाखाय जों ज' मावनो गोनां जायो। बिदिनो फरायसानि खामानि मावगोन, सोरबा आइजो अनसाय आफादा आइजोनि खामानि मावगोन, धोरोमारि गौथुमफ्रा धोरोमारि खामानि मावगोन, थुनलाइ आफादा थुनलाइ खामानि मावगोन। अब्लाबो मालाबा बबेबा समावहाय जोङो हारिया जेब्ला क्राइसिसाव फैयो बा माबा मोनसे गोनांथि थासारि फैयोबा बावहाय ज' जानानै जोङो कमन इसुनि थाखाय जोङो खामानि मावनायनिबो खाबुफोरखौ जों लालायनांगौ। आरो बे हिसाबैनो मोनसे कमन प्लेटफर्म जोंनो गोनां जायोमोन। ओंखायनो जों बेखौ सानै हयै बेखौ बानायबाय। ओंखायनो बेखौ लाखिलांबायबो थानाय जागोन। दा बावहाय गोदान आफादा फैसिगोन। 5, 6 आरो 7 फेब्रुवारियाव जानो गोनां जि मोनसे जथुम्मा, बेनि गेजेरजों जोङो माखासे बिदाय लागोन
आरो गोदानै जोङो दाफुंना होलांगोन। गायजेननाय हाबाफारिखौ जोङो देग्लायनि इतिमध्य जोङो 7 कनफारेन्सआव बेयाव गाहायसिन बेयो जोङो दा प्रप'ज खालामना दङ जा फाइनाल जों कनसेन्ट मोनथ'वाखै गाबोन हयथ' लोगो मोननो हागौ आरो ओरैनो भारबेल खोन्थाखाबायबो जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो जोंनि बे 9थि बोसोरसेला जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि मिथिंगा नोगोर उरियामगावआव जानो गोनां बे जथुम्मायाव जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गाहाय आलासि महरै लाबोनो नागिरनाय जादों आरो बेवहाय एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोङो आगोलनि बारग' रायजो सभानि MP मानगोनां बिश्व दैमारिखौबो लाबोनो सानदों आरो जोंनि दानि BTCनि बा BTRनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथांखौबो जों लाबोनो नागिरदों आरो निस्सय जोङो रायज्लायगासिनो दङ आरो फरायसा आफादनिफ्राय जोङो रायज्लायनानै जोङो आलासि लाबोनायनि बाथ्रा जोङो साननाय जादों आरो बेवहाय माखासे सेमिनारबो थागोन बे सेमिनारफ्राव जोङो प्रग्रामखौ बोरैहाय एडजास्ट खालामलायनो हायो बेनि थाखाय जोङो सावरायलायगासिनो दङ आरो जों बेखौ मोजाङैनो ग्रेन्ड साक्सेस खालामनो थाखाय नोंथांमोननिबो सहाय बेखौ लुबैगोन जोङो आरो फकासिं खालामनो हयथ' नोंथांमोना मोजाङैनो खालामना होगोन आरो रायजो आइ आफानि कभारेसनाव बेवहाय जानो गोनां मिथिंगा नोगोर उरियामघाटआव जानो गोनां जि कनफारेन्स बे कनफारेन्सआ बा जथुम्माया मोनसे जारिमिनारि मोनसे ग्रेन्ड साक्सेस जागोन होननानै मोनसे मिजिं लानाय जाबाय आरोखि जोंनिफ्राय मिजिं दं।